नि गाहाम हामलायनाय बे समाव बयनिसिमबो जासिबाय जे थांनाय 22 अक्ट'खालि दतमा हालामनि हारि अनफावरि अमरसिं ब्रह्म बिथाङा मोनसे बिटिआर एकर्डखौ सावनायनि रादाब बुथुमगिरिफोरनि सिगाङाव मोनसे बिबुंथि लाखिदों। दा बिनि थाखायनो दतमा ब्लक कमिटि UPPL अमेन कमिटि UPPL आरो इयुथ कमिटि UPPL आरो जों पेरेन्ट कमिटि ज' जानानै बिथांनि बे बिबुंथिनि सायाव फंनैसो रायजो राजाफोरनो मिथिहोनो सानदों जे हारि अनफावरि अमरसिं ब्रह्म बिथाङा बिटिआर एकर्डनि सोमोन्दै जेबो बिबुंथि लाखिनो बिथाङा मोन्थाय गैया। मानोना बिथाङा बर' हारिनि गोलाव सम 50 बोसोर सोमावसारनायाव जेबो अबदान गैया। बिथाङा बर'नि बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि जे मुंख्लं जानाय 5000निबो मुंख्लं जानाय बिनि सोमोन्दै बिथाङा एसेबो गियान गैया। बर' आइजोफोर बिमा माहारिफोर जिनाहारि जानाय बिनि बागै बिथाङा जेबो अभिगता गैया। 5000निबो बांसिन मुंख्लं जानाय बिथाङा बिथांमोननि जिउमानि सायाव बेसेन होनो रोङाखै। जायनि फलाव बिथाङा बे बिबुंथिखौ लाखिदों। 32 बोसोर हाग्रायाव थानानै जे NDB बिदा फंबायफोरनि जे सोमावसारनाय बिथांमोननि बे खस्थ'नि जे मेहनत खालामनायनि जे बेसेन बिथाङा बेखौ गैया खालामनानै होदों। जायनि थाखाय बे रोखोमनि बिबुंथिखौ बिथाङा लाखिबाय थादों। दा जोङो बेखौ खावलायो बिथाङा बादि मानसिखौ जोङो बर' समाजाव मा रावै बुंनो बेखौ जोङो राव नागिरनानै मोनाखै। मा रावजों जों रायनो बेखौ जों नागिरनानै मोनाखै। मानो होननानै बुङोबा बिथाङा बरागारियाव जोनोम लादोंमोनब्ला आरो बड'फाजों एखे जुदि फरायदोंमोनब्ला बिथाङा बरागारियाव जोनोम लानानै दतमा हालामाव थानानै बेखिनि रावा बिथांनि खुगानिफ्राय ओंखारनो नाङामोन। मानो होनना बुङोबा बिथांनि बे बिबुंथिनिफ्राय मिथियो जे बिथांनाव हारिनि थोबसेबो बा थरथिंसेबो हारि अनसायनायनि हाबाफारि गैया। बिथाङा गावनि मुलाम्फानि थाखाय गावनि सार्थनि थाखाय सब समाय अगल खुगुल खोथा बाथ्रा दिहुनबाय थादों। थांनाय 1 बोसोरनि सिगां बिथांमोना बिटिआरनि बाउन्डार सिं सिं हाबनानै बे ओनसोलनि बर' गामिखौ दानख'सिगोन, बे ओनसोलनि बर' गामिखौ बिटिआरआव सोनाय जानाय नंला होननानै रायजो राजाजों लोगोसे गामि गोराफोरनिफ्राय थगाय थसि खालामनानै सागान बिख'नानै गुवाहाटि गोजौ बिजिरसालियाव बिथांमोना PIL होदोंमोन। नाथाय दिनै बियो फोरमान जाबाय मा बिथांमोननि जे रायजो राजाखौ थगायनाय आरो सनितपुर जिल्लाखौ जे जोङो बिटिआरआव सोसननानै लानो हाबाय बेनो फोरमान खालामबाय जे बिथांमोना सासे थगायसुला हारिनि सासे उदखारि आरो बिथांमोना हारिखौ सब समाय सार्थनि थाखाय फानलाय बायलाय बे खामानियाव बाहायगासिनो दङ। दिनै जों नुनो मोनदों सनितपुर जिल्लानि गोबांथार गामिखौ बिटिआरआव सोनाय लोगो लोगोनो बिथांमोना गाव गावनि आफाथालानिफ्राय बैसोमुथिखौ नागारलांनाय बादि मोनदों। मानोना गोलाव सम हाग्रामा महिलारि दैदेननाय BPFआव थानाय बिथांमोना रायजो राजाखौ थगायदोंमोन। सनितपुर ओनसोलाव थगायदोंमोन। नाथाय जों नुनो मोनबाय सनितपुर ओनसोला दिनै बेसेबांबा खुसि, बेसेबांबा खुसिजों बिथांमोना ससियेल मिडियानि दारै गाव गावनि गोजोननाय आरो बिटिआरनि सागानगिरि दुलाराय बर' फरायसानि आफादगिरिजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों। बेनिखायनो आं खावलायनो लुबैयो जे दतमा हालामनि रायजो राजाफ्रा जिहेतु बिथाङा सब समाय दतमाखौ लानानै केन्द्र खालामनानै गावनि आखाइ थालाव लानानै गावनि सार्थनि थाखाय बिबुंथि होबाय थायो, रादाब खौरांगिरि मेल खुंनानै बुंबाय थायो। बेखौ जों गासिबो हारि माहारि आरो दल संगठननि मानसिफ्रा बिथांखौ दतमा हालामनिफ्राय एरख'नांगौ। मानोना बिथांबादि मुर्ख मानसि थायोबा दतमा हालामनि बुद्धिजिबि मेलेमजिबि बिथांमोना रावबो मान सनमान मोननाय नङा। नंखायनो आं खावलायो दतमा हालामनि मानसिफ्रा जाहाथे बिथांखौ बेबायदि हाबाफारिनिफ्राय बेबायदि बिबुंथिनिफ्राय गोजानाव थानांगौ बेखौ खावलायनायजों लोगोसे बिथांखौ एरख'नांगौ। मानो होनोबा बिथाङा गावनि सार्थनि थाखाय फैगौ 2025 मायथाइयाव BTC इलेक्सनाव टिकेट मोननायनि थाखाय अगल खुगल बिथाङा बखिगासिनो दङ। बिनि थाखाय जोङो जाहाथे दतमानि सांग्रां राजखान्थिगिरि बिथांमोना सांग्रां जानानै जाहाथे बिथांखौ हुसियार होयो आं बेखौ खावलायबाय। बिनिखायनो जोबथारनायाव आं बेखौनो खावलायदों जे दतमा हालामनि रायजो राजा
बुद्धिजिबि आरो माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा बड'फानि गेरेमसा जे हारि दानायनि सिमां बेखौ जाफुंहोनो थाखाय आरो बड'फानि गोथार थावनि थुलुंगाफुरिनि बिथांनि मांखरसालि बिनि मान सन्मानखौ रैखाथि होनो थाखाय अमर सिं बिथांनि जे बिबुंथि बे बिबुंथिनि सायाव गोख्रोङै बयखौबो सोंखारिनो आरो बेखौ दतमा हालामनिफ्राय एरख'नो थाखाय आङो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।